बांगालफोर मोनायाव रायलायदों जोंजों रायलायनाया बांगालफोर रायलायगासिनो ग्रुपनो ओमफ्राय बिसोर होनबाय गावसोरखौनो फिस लाखियो होदों गावस्रा जोंखौ इउपिपिएल होनबा फैसा गैया होनना मिथिखागौ बिसोर मा होनदों मा हाग्रामानि চেয়ারম্যানमोन बियो मा होनदों ইউপিপিএল এর লোকে যদি ইলেকশনে কাম করে তাহলে পকেটের থেকে 500 টাকা বাইর করতে হবে হাগ্রামার লোকে যদি ইলেকশনে কাজ করতে যাবে তাহলে 500 টাকা পকেটের দৈনিক নিয়ে আসতে পারবে এইটা হলে কথা ঠিক কিন্তু আমাদের শান্তি কোন জায়গায় আছে ইউপিপিএল এ না হাগ্রামায় 500 টাকায় না পকেট এই কিতে খালি পকেটে যদি না মনে হয় কি गावसिनि मानसियानो आरोखि जों नुवाखै এটা ভাবেন এটা চিন্তা করেন 25 বছর প্রমাণে রাজত্ব করছে কি করছে কোন জাতি জনগোষ্ঠীর কারণে করছে সে মুসলিমকে তো করেন নাই মনে আছে নাকি বড় জাতির কারণে কি করছে মনে আছে নাকি রাজবংশের কারণে কি কিবা করছে কোন জনগোষ্ঠীর কারণে প্রমিলা রানী ব্রহ্ময়া ভাল কাম করেছে কোকসন नहीं ओके तो उसने बुक लेकर रखी ये जिको नहीं अपना बिसर खामल मावगोन आरो मिथिया जोबखांनानै दाना सार नोङो नाजाहैलायबाय उनाव सार बुंना बिसोर बिदिनो जों मालाय बेखौ मालाय माथो होनबावनो एसे बुद्रुग खालामनानै मोनसे खालामनांगौ बायदि हाजार मटर लगान जाथों एसे गलायाव थांना बिदि खिन्थु बिदिखौ नायोब्ला खामानिखौ मावगोन बाङालिफोरा जोङो दाख्लै मबाइलाव जों मिटिं लादों सानसिनिफोरखौ एसे खर'आव खोख्लैनो होननानै सारखौ जोङो जोंनि ओंखारग्रा घेरबन्दी खालामनानै खालामजोब्बाय सेस थांजोब्बायबो जोंनि नेताफोरखौबो लरेन्सबो थांबाय ओमफ्राय इउजि साराबो लास्टआव फैबाय लरेन्सआ साइड बुना होखो साइर' जाजोबखाबाय बिसोर बिजेपि होननानै जायोथ' ओरै जादों बाङालिफ्रा बिजेपियानो मा खोथाया बिसोरो होनो लुबैयो आरोखि खिन्थु मानि थाखाय केपनि थाखाय सिटिजेनशिप बिल बे बिलखौ लानानै आरो दा सिटिजेनशिप बिलखौ सोर बादा होआ इजिपिया बादा होआखैमोनबा इजिपियानोथ' आसु इजिपि बिसोरथ' एकदम बादा होनाथारनानै नैबे बिलखौ लाबोनो हायासै बिजेपिया मन्थ्रि ओंखारलायबाय दाना मा होनदों बिजेपिया ओइ गभर्नमेन्ट जाबावबाय बाङालिफोरनो जों बे बिलखौ लाबोगोन ओरै होनना बुंदों आरोखि बिजेपिया सोर बिदि होनबाय थादों बे इजिपिया एफा बादा होदों ओमफ्राय इजिपिजों एलायन्स जागारलायबाय पावार हा मानि इजिपिजों बिजेपिजों एलायन्स जाबाय दाना बाङालिफ्रा सानबाय नै बेथ' बिराद गिदिर कारापसन इजिपिजों एलायन्स जानाय माने मा जिनिस बिलाय बेथ' सिङाव होनबा केबा फैला सिटिजेनशिप बिला फैला थारमाने बिसोर क्लियार जाबाय नङाबा घोर बिरोधी केबनि इजिपिया बोरै बिजेपिजों एलायन्स जाबाय सन्देहआ बाहाय जाबाय दाना लरेन्सआ स्राव बुंना होबाय दा बिदि बाङालिफ्रा लोलैसो जाखाजोबखाबाय जोंबो बुंबाय बयबो बुंबाय दाना ओरैनो बाङालिफ्रा मोनसे धौ दं आरो ओरैबो होनदों बिसोरो बेनि थाखाय खारना मोनसे बे एलायन्सआ बिजेपिजों इजिपिजों जानायनि थाखाय बे मोनसे खारना मोनसेया जाहैबाय जों बिजेपि मालाय मा जानो जों जे प्रमिलाखौ भट होनो हाया 25 बोसोर भट माबा बुंबाय बे केन्डिडेटआ दस्रा जाबा हामगौमोनलाय होमबा एसे सानजागौमोन ओरै जायो आरोखि दा हाग्रामानिनो एकदम माबाग्रा दहाय जोंखौ लोगो हमनानै दहाय एसे नों फैनायनि सिगां लोगो हमनानै बुंबाय मिटिं डाकते होबाय हमारा बिदि बाजार एरियायाव मिटिं लिंनायनि दायित्व लानानै थांबाय जों बाजाराव खेबसे गिदिर मिटिं लिंफेरनो हाया थांनाय इलेक्सनावबो जोङो सिं बाजार एरियायाव हाबदोंल' नैबे बाजाराव माबायाव मिटिं लिंनो नागिरबाबो रावबो खाथियावनो फैया देग्लाय फैबाय बे आमियासै ओरै जाफैबाय ओरै ओमफ्राय बेनो टेकबो बानायनानै होदों दा अफिसनि टेकबो बानायनानै ओरैनो बे नङालासिनो आरो दस्राबो ओंखारबाय जोंहा दा
आरो दस्राबो ओंखारबाय सासे एडभकेट ओमफ्राय नै दाख्लै मोनायाव जों रायलायबाय जा दादागिरि बाङालिफोरखौ लिंहरबाय जा रायलायबाय अनेक खोथा रायलायबाय बिसोरबो खिथाबाय एबार नबसरनिया देरहाया होननानै बे एडभकेटआ बुंबाय आरोखि उकिला मोजांथार उकिलाबो मा खारनाव देरहाया दा बे बुजायबाय आरोखि जों बुजायाखै दा बाङालिफोर नालाय बाङालि गावनो थारमाने मोनसे खोथा जाहैबाय खुनु माबाया जाथिया मुस्लिमा होथारला बाङालियाबो होखाथारा जोंबो होनना बुंबाय आरोखि बबे जाथिया गथा होगोन राजबंशी आदिबासि हमनानै लाथ'बाय आरो गाव सोर होनो हागौ खिन्थु मुस्लिमजों बाङालिजोंथ' होथारला सरनियानो ओमफ्राय दाना सावथालजों राजबंशीजोंबोसो गथा होनो हाया गथा होआ मालाबाबो गथा थाङा होमबा बोरै देरहागोन बे देरहाया बे आरो असमिया बिजेपिफ्रा बिजेपियाव थांसिगोन कंग्रेसआव थांसिगोन होमबा बे सरनिया बबेनिफ्राय भट मोनगोन बे लास्टआवसो होनना बुंबाय आरोखि बेनि भट मोननायखौ एबार सानजाया ओरै होनना बुंबाय आरोखि नोंसोर खुनु लुकासांखा सिन्था खालामनांगौ दरखार गैया ओमफ्राय बिजेपिनि खोथायाव दहाय आं होननायखौ होनबाय जिबादि आसु आरो एजिपि बिसोरनो आरो बिजेपिजों एलायन्स जाबाय बाव आरो बुजायनांगौ रावबो जेबो दरखार गैया जाबाय गावसिनि माबाफोरखौ बे मोनसे खारन देरहाया थांनाय माबायाव नबसरनिया 1 नाम्बारमोन हाग्रामाया 2 नाम्बारमोन माबा हाग्रामाया 3 नाम्बार खासोमोन एफाग्राब पावार एफाग्राब फाइसा थासेयावबो थांनाय बाराव हाग्रामाया 3 नाम्बाराव खासोमोन इउपिपिएलआ थेवबो 2 नाम्बारमोन दा देग्लाय नों सारा बर'फोरनि माबायाव एरियायाव गिदिंनानै नायजोब गामियाव नोंनि बे टाउन हाट बाजाराव एसे अबजार्भ खालाम मानसिफ्रा मा बुङो आगोलाव मा बुङोमोन बै समाव दा बर'ना 80%आ खाथाम इउपिपिएलजों दङ बर'फ्रा आरो दा बे बायह्रायावबो दस्रा जाथिफ्राबो हाग्रामानाव गैया ओंखायनो दस्रा इफाल साननांगौ गैया नोंसोर एबार खामानि मावनांगौ ना सेंग्राफोरखौ बुजायबाय जोंबो एसे बुंबाय नोंसोर मानो जोंहाबो बागानाव दंबावो